गाइस फैसा सिजोब्बाय नै दैयाव सेस ओंखायनो अराव फोरानदों आं नै सिजोब्बाय बे फैसाया ओंखायनो अराव फोरानदों आं नै ओरै सयाबिन एवदों मा जाबावनांगौ दा मालिकजों रायजासिगोन ना फैसायाथ' सिजोब्बायलै सामलायलांसैसो नै सयाबिनजों आलुल' बैनै आलुआ बे आलु थ' माबायदि जाखो टेस्टिं नायनायनि एसे माबाबावनांगौ फ्राम फ्राम जाबावनांगोन थ' आं नै बैयाव अन्थाइ सालिदोंमोन हा बेयाव अन्थाइ सालिनायाव ओमफ्राय आं नै बे बेगाव लादोंमोन बे बेगा सिजोब्बाय नै बेगा सिजोब्बाय सेस ओमफ्राय आं फैसाखौ सिजाखै सानदोंमोन फैसायाबो साफा सिजोब्बाय आरो सेस सिजोब्बाय ओंखायनो अराव फोरानदों आं ओरैनो जों पानबारि मोनबाय पानबारि